बर' बिजोंनि फरायसालियाव फोरोंगिरिनि आंखाल। गुदि फरायसालियाव दं सा 70नि बांसिन फरायसाफोर, नाथाय सासेल' फोरोंगिरि। गंसे फरायसालियाव सासेल' फोरोंगिरि थायोब्ला गथ'फोरखौ फोरोंनायाव उन जानानै थागोन। क'क्राझार जिल्लानि सालाकाथि दख'रानि सिङाव थानाय बर' बिजोंनि 352 नं नादांगुरि गुदि फरायसालियाव थोजासे फोरोंगिरि गैया। क'क्राझार जिल्लानि सालाकाथि दख'रानि सिङाव थानाय बर' बिजोंनि 352 नं नादांगुरि गुदि फरायसालियाव थोजासे फोरोंगिरि गैया। बे फरायसालियाव थांनाय माखासे बोसोर सिगांनिफ्रायनो सासेल' फोरोंगिरिया 70नि बांसिन गथ'फोरखौ फोरोंथाय होबोदों। बेराफारसे गामिनि रायजो राजाफोरा फोरोंगिरिनि आंखालखौ नोजोर होनानै गामिनिनो सासे लाइमोनखौ बे फरायसालियाव फोरोंगिरि महरै थिसनदों होननानै फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया फोरमायदों। गासै सा 70 फरायसाफोरखौ फोरोंनायाव गोबां जेंना सोमजियो होननानैबो फोरमायदों गाहाय फोरोंगिरिया। बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथांनानै लाखिनाय आरो बर' बिजोंनि फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनायनि बेलायाव आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा मा राहा लायो बेखौ समाजो फोरमायसिगोन। गिबियावनो आं दुलाराय बर' फरायसानि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोननि जेनाखि हाबाफारि लादों जोंनि फरायसालियाव, बेनि थाखाय आं बिथांमोनखौ आंनि फारसेनिफ्राय आरो जोंनि एसएमसि बडिनिफ्राय आङो गिबियावनो साबायखर होग्रोबाय। दा जोंनि 352 नं नादांगुरि गुदि फरायसालियाव आं जेब्ला साख्रियाव जयेन लाफैयो 2015आव, अब्ला 3 फोरोंगिरि दङमोन। बे 3नि गेजेराव 2आ रेगुलार आरो सासेया टेटनिमोन आरो टेटनि कन्ट्रेक्चुएल टिचार। बेनि उनाव 2016आव माने आनलाकिलि गाहाय फोरोंगिरिया गावनि देहायारि प्रब्लेमनि थाखाय बियो फरायसालियाव फैनो हायाखै। जोङो टेटनि टिचार आरो जों सानैजों स्कुलखौ मेनटेन खालायदों आरो बेनि उनाव 2017नि फेब्रुवारिहालागै जोबनायहालागै मानगोनां टेटनि कन्ट्रेक्चुएल टिचाराबो रेगुलार जानानै बिथाङाबो थांबाय। बेवहाय माने फोरोंगिरिया 2 दङमोनब्लाबो सासेयाथ' पेरालाइसिस जानानै दङमोन। ओमफ्राय सासे कन्ट्रेक्चुएल टिचाराबो थांनायाव बेवहाय आं हारसिं जादों आरो दा आं हारसिं जानायाव गामिनि गोनां रायजो राजाफोर आरो एसएमसि बडिया गामिनिफ्रायनो सासे गथ'खौ एंगेज खालायना होदों आरो अनारेरि बेसिसाव। दा बे अनारेरि बेसिसाव जाय फोरोंगिरिखौ एंगेज खालायनानै होदों बिथाङा दिनैसिमबो दङ। बे फोरोंगिरिखौ लानानैनो जों सानैजों थाखो 1निफ्राय थाखो 5सिम गोबां फरायसाफोरखौ जों मोजाङै मोजां जों हानायसिबां जोंनाव जेसेबां केपासिटि दं बे केपासिटिखौ लानानै जोङो गथ'फोरखौ सामलायबोदों आरो क श्रेनिनिखौ मानगोनां अंगनबादि वार्कार आरो बिथांनि हेल्पार बिथांमोना फोरोंबोदों आरो बेबायदि फोरोंनाय लेखायैनो हयथ' गथ'फोरा जिखिनि रोंनांगौ बेखिनिखौ बांद्राय रोङाखैब्लाबो मथा मथि फोरोंनायखौ जोङो जोंनि फारसेनिफ्राय फोरोंनानै गथ'फोरखौ दिनैसिम माने जोंनि फरायसालिनिफ्राय फारि फारि बारग'होगासिनोबो दं आरो दा बेवहाय आं मोनसे मोनदांदों। दा गंसे फरायसालियाव सासे फोरोंगिरिया माने एसेबां बुरजा गथ'खौ माने बेहाय रेसिय' हिसाबैबो अनेक गोबां जायो आरो बेखौ नायोब्ला बै सासे फोरोंगिरिया बे गथ'फोरखौ मोजां कुवालिटि इडुकेसन होनायाव हयथ' जथेस्थ' फोरोंगिरि हिसाबै बियो नङा आरो दा आंनि बुजिनायाव माने गंसे गुदि फरायसालियाव मिनिमाम 3 बा 4 बेबायदि फोरोंगिरि थायोब्ला हयथ' जों जे साबजेक्ट सरकारा इडुकेसन होनायाव हयथ' जथेस्थ' फोरोंगिरि हिसाबै बियो नङा आरो दा आंनि बुजिनायाव माने गंसे गुदि फरायसालियाव मिनिमाम 3 बा 4 बेबायदि फोरोंगिरि थायोब्ला हयथ' जों जे साबजेक्ट सरकारा थि खालायनानै होदों बे साबजेक्टफोरखौ जोङो प्रपारलि आरो पारफेक्टयै फोरोंनो हागोन आं बेखौ मोनदांदों आरो दा जुदि गंसे फरायसालियाव सासेल' फोरोंगिरिबा बेवहाय हयथ' गुनगथ' बा गुन गोनां फोरोंथाइ होनायाव गथ'फोरखौ एसेबाबो उन जानानै थागोन बा थालांगोन बेखौ आं मोनदांनो मोनदों। मानो होनोबा मोनसे क्लासाव सासे फरायसाब्लाबो बिनि साबजेक्टफोरा खम नङा।
साबजेक्टआ माने सासे फोरोंगिरि सासे फरायसाबाबो बिनि साबजेक्टफ्रा बे जेरै दं एरै बे थाबाय थायो आरो खमायनो रोङा माने एनरलमेन्टआ जेसेबां दं बे बेलायाव साबजेक्टआ जेरै दङ सासे फरायसायावबो माने साबजेक्टआ बेनोबो थायो बेनिखायनो आं सान्दों आंनि फारसेनिफ्राय माने आं नोंथांमोननि गेजेरजों मोनसे मेसेज होनो सान्दों मिनिमाम जोङो क्वालिटि इडुकेसनखौ जोङो सान्दोंब्ला माने प्राइमारि लेभेलखौ जों एसेब्लाबो माने लिटारेसि रेटखौ लिरनो फरायनो माने सानखान्थि साननो बेफोरबायदि बेलायाव जोङो राफोद जुदि खालायनांगौब्ला जोंनो प्राइमारि लेभेलावनो साफिसियेन्ट फोरोंगिरिखौ जों एंगेज खालायना होनांगोन बेखिनि खोथाखौ आं सान्दों आरो अब्लासो जोङो फरायसाफोरखौ मोजां माने गुन गोनां माने सोलोंथाइ लानायाव मदद होनो हागोन बेखौ आङो मोनदांनो मोनदों आरो दायो बेसेबां एनरलमेन्ट हिसाबै नोंथांनि देग्लायनि 2022-23 एकाडेमिक इयार हिसाबै माने क श्रेणीयाव 11 जन दं दासिमाव हयथ' फैबावनो हागौ आं बेखौ बुंथ'नो हाला ओमफ्राय थाखो सेनिफ्राय थाखो बासिम गासै 60 फरायसाफोर दङ आरो दा बे फरायसालिनि आं गाहाय फोरोंगिरि हिसाबै बेखिनि खोथाखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं मिथिहोबाय आरो News Desk Bodasa